गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो बेयाव बाहागो लानानै जोबोरै गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला थांनाय 1971 मायथाइयाव गायसनजानाय बे कालाइगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि नाजानाय आरो मावसोमनायनि जाहोनावनो बे ग्रेटार कालाइगाव ओनसोलाव बर' बिजोंखौ गायसननाय ओमफ्राय फोथांनानै लाखिनाय जौगाहोनाय बेफोर गासै खामानिखौ बिथांमोना मावफुंनायाव जाफुंसारनो हादों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोगो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। गुणोत्सवआथ' जालांबाय बेखौ आरो खालामफिननो हानाय नङा सरकाराबो बेनि थाखाय आलादायै मोनसे सोलोंथाइ लानो होदों बेखौ स्कुल लेभेलाव बेखौ लाबानो बे जोब्बाय। खिन्थु फैगोन बोसोरनिफ्राय जेब्ला गोदानै गुणोत्सव जागोन बेयाव थाखो 6निफ्राय जे सानखान्थि आरो बिगियान आयदा बेयाव बर'निनो फैखासिगोन। एसएलसी आनजादाव जोबथा आनजादाव जितु सानखान्थिया गुबुन आयदानिफ्राय फैदों होननानै गोबां फरायसाफोरा साहित्य सभानिफ्राय माबायदि दिनैसिम सोलिबाय थानाय जितु मेट्रिक आनजाद बे बोसोरनि बेयाव सानखान्थि आयदायाव आउट अफ सिलेबासनि बाहेरनिफ्राय सोंलु फैदों होननानै गोबां फरायसा बिजाथि बिथांमोना अजद होदों आरो बेनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रियाबो खेंफोरथि होदों जे बेखौ बिजिरफिननाय जागोन होननानै। जों बर' थुनलाइ आफादा बेखौ दाबि खालामगोन जाहाथे फरायसाफोरा मालाबाबो बेनि थाखाय जाहाथे बन्सित जाया आरो फरायसाफोरा मोननांगौ जि नम्बर बेखौ सेबाया होनायनि बेबस्था लायो। आंबो ससियेल मिडियायाव नुदों जे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीखौ हुमखि होनानै एबा आरो सुरत नार्जारी सार बिथांखौ बायदिसिना बदनाम होनानै माखासे लाइजाम सोरबा हरदों। दा बे लाइजामा बेसलेस। मानो होनोब्ला लाइजाम होनायनि सोलायै बिथांमोना मोगा-मोगि रायलायफैनायमोनब्ला साबसिन जागौमोन आरो बे दिनै ससियेल मिडियानि मुगायाव मानसिफोरा लाइजामनि गेजेरजों एबा मेसेजफोरनि गेजेरजों बा गुबुन भिडिअफोरनि गेजेरजों बायदिसिना बदनाम होनो थाखाय नाजायो। नाथाय बेनि फारसे बारा गोनांथि होआलासिनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै खामानि मावलांगोन होननानै आं फोथायो। आं बिदि साना, आंनिसिम जेबो बिदि खबरबो गैथ'वा आरो बेखौ जों जानोबो होनाय नङा। दिनैसिम जिहेतु बर' रावा देबनागिरि स्क्रिप्टजों लिरजाबाय नाथाय बबेबा टेक्सटनागिरि दिनैसिम बे देबनागिरि स्क्रिप्टखौ लायालासेनो रमान स्क्रिप्टजोंसो बर' रावखौ जोंनि बर'फोरनि गेजेराव स्क्रिप्टनि इस्युआ जोबखाबाय, कनसेनसास जाबाय आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियायाबो जिहेतु बेखौ गनायनानै लाबाय आरो बे स्क्रिप्टजोंनो जोंनि भाषाखौ जोङो भारतनि 90 फारियाव थिसननो हाबाय, शिड्युल लेंगुवेज जाबाय। बेनि उनाव आरो हांखोनि बाथ्राखौ सानफिननाया जानाय नङा। बेखौ लानानै जों जेबो सावरायाखै। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।